खुलुमबाय स्टुडिय'आव आं उदांस्रि मोसाहारि फिन आरोबाव इउपिपिएल दोलोनि जयनिं हाबाफारि बिपिएफ आरो बिएसइउनि सोद्रोमाफोरा इउपिपिएल दोलोआव हाबफैदों। बिटिसि बिसायख'थिनि सिगां बिपिएफ दोलोनि सोद्रोमाफोरा इउपिपिएल दोलोआव हाबफैदों। हाग्रामा महिलारिनि दैदेननाय बिपिएफ दोलोनि मावथि सोद्रोमाफोरा सानफा एफा बिलाइ गोरान सिरिनाय बायदि सिरिगासिनो दं। नोंगौ बिटिआरनि इएम दावबायसा बर'नि नुजाथिनायाव डिमाकुसि एसटिसि बिल्डिंआव बिपिएफ आरो बिएसइउनि गासै 60 सोद्रोमाफोरा इउपिपिएल दोलोआव हाबफैदों। मख'नो गोनांदि बिटिसि बिसायख'थिया जानो थाखाय गेजेराव बारा सम गैला। बे बिसायख'थिखौ नोजोर बोनानैनो इउपिपिएल दोलोनि गोख्रों हाबा मावनायाबो सोलिगासिनो दं। बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'नि दैदेननायाव इउपिपिएल दोलोनि गोख्रों हाबा मावनाय आरो गासै बिथिङाव जौगानायखौ नुनानै एबा मोजां मोननानै गुबुन गुबुन दोलोनि सोद्रोमाफोरा इउपिपिएल दोलोआव हाबफैगासिनो दं। थिग बेबादिनो थांनाय मैयानि मोनायावबो बिपिएफ आरो बिएसइउनि गासै 60 सोद्रोमाफोरा इएम दावबायसा बर'नि नुजाथिनायाव इउपिपिएल दोलोआव हाबफैदों। खुलुमबाय स्टुडिय'आव आं उदांस्रि मोसाहारि फिन आरोबाव इउपिपिएल दोलोनि जयनिं हाबाफारि बिपिएफ आरो बिएसइउनि सोद्रोमाफोरा इउपिपिएल दोलोआव हाबफैदों। बिटिसि बिसायख'थिनि सिगां बिपिएफ दोलोनि सोद्रोमाफोरा इउपिपिएल दोलोआव हाबफैदों। हाग्रामा महिलारिनि दैदेननाय बिपिएफ दोलोनि मावथि सोद्रोमाफोरा सानफा एफा बिलाइ गोरान सिरिनाय बायदि सिरिगासिनो दं। नोंगौ बिटिआरनि इएम दावबायसा बर'नि नुजाथिनायाव डिमाकुसि एसटिसि बिल्डिंआव बिपिएफ आरो बिएसइउनि गासै 60 सोद्रोमाफोरा इउपिपिएल दोलोआव हाबफैदों। मख'नो गोनांदि बिटिसि बिसायख'थिया जानो थाखाय गेजेराव बारा सम गैला। बे बिसायख'थिखौ नोजोर बोनानैनो इउपिपिएल दोलोनि गोख्रों हाबा मावनायाबो सोलिगासिनो दं। बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'नि दैदेननायाव इउपिपिएल दोलोनि गोख्रों हाबा मावनाय आरो गासै बिथिङाव जौगानायखौ नुनानै एबा मोजां मोननानै गुबुन गुबुन दोलोनि सोद्रोमाफोरा इउपिपिएल दोलोआव हाबफैगासिनो दं। थिग बेबादिनो थांनाय मैयानि मोनायावबो बिपिएफ आरो बिएसइउनि गासै 60 सोद्रोमाफोरा इएम दावबायसा बर'नि नुजाथिनायाव इउपिपिएल दोलोआव हाबफैदों।